मिया दाखालिसो उरायनाय दाउस्रि गोरलै आंनि हिन्जावालाय हिन्जाव गोनांजोंनो बिहारि जहैमारबाय खनथाम खनब्रैसो जालांबाय आंनि हिन्जावा बिसार जानाया दा ओइ बन्दुफोर या जोंनिया आदा लोगो मोनलायबाय मोनानि खुलुमबाय जेराव गरमलै बोथोरा आरो लोगोसे रायजोफोरखौबो खुलुमबाय बोथोरजों लोगोसे जोंनिया आदाया ओइनो मैया दाखालिनि बे परिस्थितिखौ नुनानै नंगौ दोंसे मेथाइ लिरब्रबदों समाजनि थासारि मैया दाखालि जेरै सोलिदो बे आं खोथा जालायलायनाय बन्दुफोर मेथाइआवनो मोनलांगोन बन्दुफोर आं खोथा जालायना होनाया आदाया जागोन आं रोजाबनानि मिया दाखालिसो उरायनाय दाउस्रि गोरलै आंनि हिन्जावालाय हिन्जाव गोनांजोंनो बिहारि जहैमारबाय आंनि हिन्जावालाय हिन्जाव गोनांजोंनो बिहारि जहैमारबाय खनथाम खनब्रैसो जालांबाय आंनि हिन्जावालाय बिसार खुंजानाया दाखालि बावैसो बिसार खुंजानायाव बिसार थोलियावनो गावनिनो देरसिन फिसा जालाजोंनो खानाय मेराय बुजाबायदों बिखौ नुनानै समाजनि रायजो राजाफोरा खुगा हमथे मिनिबायदों बिखौ नुनानै समाजनि रायजो राजाफोरा खुगा हमथे मिनिबायदों मिया दाखालिसो उरायनाय दाउस्रि गोरलै आंनि हिन्जावालाय हिन्जाव गोनांजोंनो बिहारि जहैमारबाय आइरे खाफाल मा जुग जाखो हौवा गोनांखौनो हिन्जाव गोनांफोरा बिहारि लालाबायनाय सिख्ला देलोंफोरा ओरैनो बुरैना थालाबायनाय मिया दाखालिसो उरायनाय दाउस्रि गोरलै आंनि हिन्जावालाय हिन्जाव गोनांजोंनो बिहारि जहैमारबाय खनथाम खनब्रैसो जालांबाय आंनि हिन्जावा बिसार खुंजानाया दाखालि बावैसो बिसार खुंजानायाव बिसार थोलियावनो गावनिनो देरसिन फिसा जालाजोंनो खानाय मेराय बुजाबायदों बिखौ नुनानै समाजनि रायजो राजाफोरा खुगा हमथे मिनिबायदों आइरे खाफाल मा जुग जाखो हौवा गोनांखौनो हिन्जाव गोनांफोरा बिहारि लालाबायनाय सिख्ला देलोंफोरा ओरैनो बुरैना थालाबायनाय मेथाइनि मेसेजआ बन्दुफोर समाजाव गोरोबदोंना गोरोबाखै बन्दुफोरा जाज खालामनानैलाय दा आदायाबो फरायनाय मानसि नङा दै समाजनाव सोलिबाय थानाय जाजखौ नायनासो लिरदो आरो लिरदो ओरैबायदि आंनि नोजोराव दै ओरैबायदि गोरोबनाय थासारि दा मैया दाखालि नङा दै जिथिया मबाइल जुग फेसबुक जुग ना मा होनो बे जुगनिफ्राय जेरै सोलिबाय थादो बे दिननिफ्राय जादों नङा होमबा इन्टारनेट जुगनिफ्राय सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा थांनाय बेबो ओइ डाबल जानाय खारलायनायलै गथ'खौ सिख्लाफोरा बुरैना थालांबाय उर्जिनफोरा थारमाने उर्जिनैनो दोङो माने जाय लानायखौसो लाबाय आदा लानाया लालाय गारलाय उर्जिनैनो दोङो थारमाने गसंना जेरै जों नङा होमबा नंगौ जों जाथ'वाखैथ' दा बेनिखाय माने बे रखम जानो आरो मानसिफोरा बे रखम जानो आरो दा नै आरो जोंनिया बेथ' एखे जोंनि खोथाया नैबे दाथ' बहुत मानसियानो बाहायला बन्दुफोर बेखौ बिनि जिबना बिनि गोरबो सिङाव गैया बेयाव दङ जिबना नैयावसो दङ बन्दुफोर दा बेखौ एसे खुलिना होलाय सानैसो नङा मिथिनाया मिथिगोन बै ओनसोलनि खिनिया जाय नुखायो बे मिथिग्रा नैबे थारमाने आदानि खर' सिफुंनि थाखाय थायो थारमाने बिराद मोजां माने जुदा जानो हाखाया खारन जिबना बिनियावसो नंगौ
बे मानसि आक' बे मानसिनि जिबनानियाव नंगौ। होमबा भाबिना नाय बन्धुफोर नैबे बिनि थाखाय मा मेथाइखौ लिरोबा माने थिगानो दा। गुबुंले जानो नाङा आरो एकदम माने जोंनि रावा माने अ एकदम जोंनि रावजों सोलिनांगौ आरो बे मेथाइखौ थासारिजों। इयुन गथ'फोरा थारमाने बुजि मोननानै बिसोरबो बुजि मोनलांनानै माने फोथांना लाखिनाय आरो जोंनि रावखौ बे रखम लिरनानै बयबो गेबेंदो रोजाबनांगौ आरो आल्टु फाल्टु नङा आरो बन्धुफोर माने बेयो थारमाने पुरा फुल मेसेज माने थासारियाव जि सोलिदों आरो बन्धुफोरा खोनादोंथ' नंगौ, बे नंगौ। फुल जेनेबा पुरा मोनसेबो शब्द बेयाव माने फुल समाजजों मिलायनो गोरोबि नङा आरो बे माने पुरा आबुं समाजजों आबुं गोरोबथागोन आं बे मेथाइनि मेसेजआ होमबा नंगौ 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 जागोन बन्धुफोर उनाव लोगो मोनलायगोन उनाव आबुं मेथाइखौ खोनागोन साननैसो उनाव जेब्ला सम फैगोन